लोगोफोर भिडिअ बानायया बिराद गोबाव जाबायमोन आवाजखौ मोजां खोनागोना खोनाया आङो बुंनो हाला नाथाय भिडिअखौ बिराद ध्यान होनानै खोनासं आङो गोबां आंनि एक्सपिरियेन्स आंनि मोनदांनायजों आंनि लाइफआव जे सोलिबोदों नोंथांमोननो आङो बुंगोन नोंथांमोना गोबां बे भिडिअनि गेजेरजों सोलोंनो थाखाय हागोन नोंथांमोना 20 बोसोर जाबाय 22 बोसोर जाबाय मा मावनो मा मावा बिराद आन्दायबाय आङो बोराय जाबैबाय ना गोबां बोसोर जाबाय आङो 20 बोसोर 22 बोसोर आंनि लाइफनि आधा बोसोरानो थांबाय मा मावबावनांगौ आंनो ना गोबां कनफ्यूज जायो आंबो मोनसे समाव कनफ्यूजमोन बिराद टेनसन फिउचारखौ लानानै नाथाय आङो नोंथांमोनखौ बुंखायो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया फिउचारखौ लानानै टेनसन दाखालाम फिउचारखौ लानानै सान आङो फिउचाराव मा मावगोन आरो बे साननायखौ लानानै बे गलखौ लानानै नोंथाङा मजबुतै स्ट्रङै नोंथाङा खामानिखौ माव डु नट मेक टेनसन मोनसे बाथ्राया जाहैबाय कमफर्ट जननिफ्राय ओंखारनांगोन नोंथाङा सोलोंनांगोन गोबां नलेज लानांगोन मोजां भिडिअसफोर नायनांगोन गोबां नलेज नोंथाङा गेन खालामनांगोन गोबां एक्सपिरियेन्स मोनगोन नोंथाङा मिथिबायना गोबां एक्सपिरियेन्स मोनगोन जायफ्रा आन्दायबाय खामानि मावनोनो आङो मा जाबावनांगौ फिउचार आङो मा मावबावनांगौ दा आङो मा खालामनांगौ नोंथांमोना जायफ्रा आन्दायबाय आं नोंथांमोननो सिम्पोल एडभाइस होयो ओरैनो सिम्पोल एडभाइस नोंथांमोना खोनासं जेबो मावथारनो गैथारलाब्ला नोंथांना आन्दायथारबायब्ला नोंथाङा नोंथांनि फिजिकेलखौ नाय नोंथाङा बडि दंना गैया बडि नाय आंनावबो एसे दङ दै जेबो मावनो आन्दायथारबायब्ला नोंथाङा फिजिकेलखौ बानाय एक्सारसाइज खालाम उदै जेनाखि उदैया जोंना बयनाबो गेदेर जायोना बे उदैखौ फेसेमनो थाखाय नाजालाय बेनो खामानि जेब्ला नोंथाङा फिजिकेलि मोजां जागोन मजबुत जागोन अब्ला जोङो मेन्टेलिबो स्ट्रं जायो लोगोफोर बेनिखायनो नोंथाङा जेबो मावनो गोसो गैथारलाब्ला जेबो मावनो नोंथाङा आन्दायथारबायब्ला फिजिकेलखौ नोंथाङा स्ट्रं खालामग्रोलाय फिजिकेलखौ लानानै नोंथाङा मेन्टेलिबो स्ट्रं जागोन नोंथांनियाव बेयाव हाबगोन जे फिजिकेलनि थाखाय आङो मा खालामनांगौ डाइट प्लेन मा खालामनांगौ मा एक्सारसाइज खालामनांगौ नोंथाङा बेखौ मिथिगोन आरो मेन्टेलि नोंथाङा स्ट्रं जागोन आरो लामाया गावनो गाव ओंखारबोगोन मावनो थाखाय बेबायदि बेनिखायनो मा बुङो आङो जेबो मावनो गैथारलाब्ला नोंथाङा मा खालाम फिजिकेलनि थाखाय एक्सारसाइज खालाम खार फोथाराव ओंखार बेनो नोंथांनि खामानिया बेनिफ्रायनो स्टार्ट मिथिबाय आरो जोङो गोजोन लाबोनो थाखाय जेब्लाबो जोंनो गोजोननायखौ नांगौ गोजोन लाबोनो थाखाय नोंथाङा धोरोमाव नां जायखि धोरोमानो जाया मानो नोंथांना धोरोमनि थाखाय नोंथाङा धोरोमनि गियान ला धोरोमाव नांथाब अब्ला नोंथांना टेनसना गोजान जागोन माइन्डआ फ्रि जागोन मिथिबायना धोरोमाव नां जायखि धोरोमानो जाया मानो एक्सारसाइज खालाम फिजिकेलि नोंथांनि फिजिकेलखौ नायबाय था डाइट प्लेन खालाम मोजां भिडिअ नाय बेनो नोंथांनि दानि खामानिया प्रेजेन्ट लाइफआव जायफ्रानाखि जेबो खामानि मावनो गैथारला आरो जायफ्रा 14 बोसोर उन्दै गथ'फोर आं नोंथांमोननो एडभाइस होयो नोंथाङा ओरैबायदि फरायनाया नैबे समानो नोंथांना उन्दै समावनो जा नलेज लानांगौ जा फरायनांगौ गोसोबायदि ओरैबायदि फराय जाहाथे गासैनिबो नोंथांखौ फकास खालामनो हायो नोंनि एनभायरनमेन्ट सोरगिदिं नोंथांखौ नोजोराव नाङो बै समाव जेब्ला बैसो जायो अब्ला नोंथाङा बैसोर गासैखौबो नोंथाङा एक्सपिरियेन्स मोनगोन आंनि राइट टाइम फरायनायनि राइट टाइमा मा बबे समा गासैखौबो आन्दाज मोनजोबगोन जोङो आंनि एक्सपिरियेन्सजों आङो नोंथांमोननो खोन्थायो आङो गोबां खस्थ' मोनबोदों आंनि लाइफआव गोबां माखासे हिस्ट्रिफोर जाबोनाय दङ आंनि लाइफआ गोबां बेक जाबोदों आङो नङाब्ला दालागि एसे मोजां मोनसे कन्डिसन सिटुएसनाव फैसिगौमोन ना
बेबायदिया बयनावबो जायो, बयनिबो लाइफआव जायो आरोखि। बेनिखायनो जोङो जा थांनाय समफोरखौ लानानै बेखौबो टेनसन खालामनांगौ गोनांथि गैया आरो फिउचारखौ लानानै टेनसन खालामनांगौनि गोनांथि गैया लोगोफोर। आङो बेखौल' खोन्थायो, नोंथांमोना स्ट्रं जा, गलखौ लानानै खामानि माव, टेनसन दाजा, मेन्टेलि नोंथाङा स्ट्रं जा आरो गथ'फोर गोसो होनानै फराय, ओरैबायदि फराय जाहाथे नोंथांनि मेगननिफ्राय मोदैफ्रा थै बायदि ओंखारलायनाय। नाथाय देहाखौबो जोथोन लानांगोन, देहाखौबो जोथोन लानांगोन। स्ट्रं जा, जोङो गोसो होनानै खामानि माव। दानो खामानिया साफ्रोमबो मानसिनाव मोनसे आदब दङ आखाइयाव। बियो मानसिनि आखाइनि आदबा जाहैबाय बेकआप। जुदि नोंथाङा फिउचारावहाय जेबो खामानि मावनो गैथारलाब्ला बे आखाइनि हाबाखौ लानानै जोङो बेजोंनो बेकआप मोनो। जेरै आङो खानाय सिननो हायो, दस्रा आरो खामानि मावनो हाबावो। बेयो मोनसे बेकआप। आङो फिउचाराव जेबो मावनो हायाब्ला आङो उदैनि थाखाय आङो सेलुन खुलिनो हायो आरोखि। दा बयनावबो बेबायदि मोनसे बेकआप थानांगौ, बेकआप फिउचारनि थाखाय। माबा मोनसे नोङो गैथाराब्ला आखाइनि हाबा बेकआप जोङो थानांगौ जोंनियाव। अब्ला बारा इसेबां टेनसन लानांगौनि गोनांथि गैया आरोखि, उदैनि थाखाय आरोखि। आङो गोबां बुंनो थांला, गोबां भिडिअ गोलाव बानायब्लाबो नोंथांमोनाव नांनाय नङा। बेनिखायनो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जा सोलोंनो हाबाय बेखौ खर'आव सोनानै ला आरो बेखौ एप्लाइ खालाम, बेखौ मावथार आरोखि। जेरैब्लाबो मावथार। आङो गोबां बुंनो सानला, बेखिनिखौल' बुंबाय आरो उनाव गोबां भिडिअफोर आङो लाबोबाय थागोन। आङो मेक्सिमाम दालागि सर्ट्स भिडिअ बानायो। सर्ट्सफोरखौबो नोंथाङा थांनानै नायहै, बेनिफ्राय गोबां सोलोंनो थाखाय हागोन। आंनाव गोबां एक्सपिरियेन्स दंसै, आङो गोबां खस्थ' मोनबोनानै बेबायदि नोंथांमोननो शेयार खालामो आरोखि, जाहाथे बै मिस्टेकफ्रा नोंथांमोननियाव जाया, बेखौ आङो लुगैयो आरोखि। थेंक इउ।